बाकसनिफ्राय बाहेराव दिहुननानै फैसाखौ 8,000खौ दोनदोंमोन फेब्रुवारि मासाव बेनिफ्राय बेयाव दोननायाव थारमाने बेखौ बेगनिफ्राय लानानै थांदों आरो खेबसेया सप्ता खनसेनि उनाव बे फेब्रुवारि मासावनो बेयावबो बेगाव दोनदोंमोन आं बेखौबो बेनिफ्राय बेखौबो दोननायाव 15,000खौ लानानै थांदों बेनिफ्राय आङो बारे बारे बिदि खेबनै जाजानानै आं बेखौ सिन्था खालामाखै 8,000 15,000 लांनायखौ सिन्था खालामाखैमोन नै दाख्लै बावै मार्च मासनि सुनिबारखालि आङो हाथायाव थांबाय बेनिफ्राय बे बाकस सिङाव थाला मारिलायनानै दोनदोंमोन आङो बे थाला मारिनानै दोननायाव 25,000 बान्दोल खालामना दोनदोंमोन आङो सिङाव बेखौ लाना ब्लक थाला मारिनानै बेनिखायनो बे थाला मारिनायखौ थारमाने आं सुनिबारै मोना नायफैनायाव फैसा गैला होननानै मिथिबाय बेनिफ्राय सिखाव खावबाय होननानै बेनिफ्राय आंहा ओइ खाना जानायाव पार्टि जानायाव आं होनो मोनासै दा पार्टि जानायखौ आङो दाहार दुहार लानानैसो खालामनो गोनां जादों बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे जाहैबाय सारनि न'आवनो आङो नैबे भिडिअ मोनसेनि सिगाङाव होनदोंमोन जे सारनाव जे मोनसे गिदिर प्रब्लेम जादों माने बे जाथाया खेबसेल' नङा खेबनैल' नङा माने खेबथाम खेबब्रै जाखांबाय आरो बे सारनि न'आवहाय नैबे मोनसे गिदिर जाथाया बे माने सिखावानो हाबनानै सारमोननिफ्राय माने फैसाखौ लाना थांबाय आरो बिनि सिगाङावबो साननै सानथाम खेबनै खेबथामसो जाखांबायनो सारमोननि न'आवहाय सिखाव हाबनानै जेनेबा बेफोरबायदि फैसा लांनाय बा बेदर लांनाय बेफोर लांनायफ्रा आरो बेफोरखौथ' मा बुंनो दा मा जाहैबाय दा बिस्राबो सानैल' नालाय साराबो थांगोन स्कुलाव मालाबा जोंहा बे सारनि मिसेसआबो थांगोन हाथायाव बे समाव मा जाहैबाय थाला मारिनानैसो बिसोर थाङो थाला मारिनानै थांखांनायनि उनावहाय मालाबा हाथाय जानायाव एसे गोबाव जायो आरो साराबोथ' स्कुलनिफ्राय फैनाया गोबाव जायो बे बेलायावनो माखासे सिखावफोरा फैनानै बिसोरनिफ्राय फैसाखौबो लांबाय आरो फैसाखौबो माबायदि लाङो माने खेबसेल' नङा नामा खेबथाम खेबब्रै जाबायनो खेबनै जाबाय बेबायदि खोथा आरो दा आङो सारजोंहाय एसे रायज्लायनोसै सारनि मिसेसआ मा बुङो फैसा गोमानायनि बेलायावहाय बेबायदि आरोना जायखिया नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो खिन्थु आङो दाख्लैनो बुंखादों जोंनि बे मिंमां एरियायावहाय मोसौ सिखाव फैसा सिखाव आं दाख्लैबो जों गामियावहाय फैसा खावनायनि मोनसे भिडिअ लाना फैखादोंमोन आरो मोसौ खावनायनिथ' आं भिडिअखौनो खेबथाम खेबब्रैसो लाना फैखांखाबाय अब्ला माने जोंनावहाय सिखावनि अनजिमाया बारा जाबाय होननानै आं मिथिबाय आरो जों साननानै लाबाय मानो होनोबा बारे बारे गोमाबाय थायोबा जायगायाव माने सिखावफ्रा बारा जाबाय होननानै आं सानबाय आरोखि आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगायावहाय माखासे जानाय लोंनायफ्रा बारा जाबाय बेफोरनि बेलायावनो माखासे बेफोरबायदि गोमानाय बा खावनायफ्रा अनजिमाया बारा जायो मानो होनना बुङोबा बिथांमोना अकल जानाय लोंनायावल' गफबना थासिगोन फैसा अबाव मोनगोन बा अबाव मोना बेखौल' बांसिन थाल लानानै सोरनि न'आव मानसिया थायो थाया बिसोर थाल लानानै माने बिसोर बायदियानो माने दुखु सथिफ्रानो बैफोरबायदि मानसिफ्रानो माने सिखावखौ खावनो बा खावनो खाबु लाबाय थानाय बिथांमोनहा बैफोरबायदि खामानिखौ मावो आरोखि आंनि नोजोराव बे ओंखायनो आं दायो सारजोंहाय एसे रायज्लायग्रोनोसै सारा दिनैहाय खेबबेसे जेनेबा बेफोरबायदि फैसा गोमा दा जेनेबा सारा जे जेनेबा जाहोनो होननानै आजिरा मोननायनि स्कुलाव जाहोनो लोंहोनो होननानै जे फैसा जेनेबा लाबोदोंमोन अमानि दामाव नङा होमबा बिदिसो होनाखै होमबा दा माबोरै बाय गोमाखो बियो आङो सिगाङाव बिदिनो बाकसनिफ्राय बाहेराव दिहुननानै फैसाखौ 8,000खौ दोनदोंमोन फेब्रुवारि मासाव बेनिफ्राय बेयाव दोननायाव थारमाने बेखौ बेगनिफ्राय लानानै थांदों आरो खेबसेया सप्ता खनसेनि उनाव बे फेब्रुवारि मासावनो बेयावबो बेगाव दोनदोंमोन आं बेखौबो बेनिफ्राय बेखौबो दोननायाव 15,000खौ लानानै थांदों बेनिफ्राय आङो बारे बारे बिदि खेबनै जाजानानै आं बेखौ सिन्था खालामाखै 8,000 15,000 लांनायखौ सिन्था खालामाखैमोन नै दाख्लै बावै मार्च मासनि सुनिबारखालि आङो हाथायाव थांबाय बेनिफ्राय बे बाकस सिङाव थाला मारिलायनानै दोनदोंमोन आङो बे थाला मारिनानै दोननायाव 25,000 बान्दोल खालामना दोनदोंमोन आङो सिङाव बेखौ लाना ब्लक थाला मारिनानै बेनिखायनो बे थाला मारिनायखौ थारमाने आं सुनिबारै मोना नायफैनायाव फैसा गैला होननानै मिथिबाय बेनिफ्राय सिखाव खावबाय होननानै बेनिफ्राय आंहा ओइ खाना जानायाव पार्टि जानायाव आं होनो मोनासै दा पार्टि जानायखौ आङो दाहार दुहार लानानैसो खालामनो गोनां जादों थेवबाबो आङो बेखौ खालामदों आरो रायजोफोरखौ फोरोंगिरिफोरखौ
बेखौ फालागुरियाव दाख्लै 7 थारिखै सुनिबारै जाहैबाय आं दाहार दुहार लानानै थिग बेबायदिनो आङो बिदिनो सलायनानै दं आरो दिनैसिम खेबबेसे जाखो नोंसिनाव जेनेबा सिखाव हाबनाया सिखाव हाबनाया जोंनाव खेबथामानो जाबाय खेबथाम जाबायना खेबथाम न'आवथ' नोंस्राथ' रावबोथ' थाखाया बोराय बुरै सानैल'सो बोराय बुरै सानैल'सो बोराय सानै निश्चय बे जायगानि जानांगौ खोमा सिखावफ्रा बिदिनो जागोन खाथिनिफ्राय खाथिनि जागोन रावबो हमनो मोनाखैबा मा मा खालामनो खालामनो दा बेनिखायनो बेबायदि जानानै दङ दा नों सानो नामा जेनेबा बेफोरबायदि सिखाव खावग्राफ्रा जुदि माबायदि टाइपनि मानसि जानांगौ बायदि आन्दाजाव बिसोरो लोंला जाला लोंख्रुब जोंख्रुब बिदिनो बारथिं बारथां खालामनायसो जागोन बायदि मोनदों गोजौजों गाखोलायग्रा थांबा गाखोलायग्रा बिदि आरो बेनिफ्राय बिसोरनाव साबि मिलायग्रा दंबो खोमा बेनिखायनो बिदि जादों बिदि जादों दा आं बेखौ जेबो सानाखै बेनिखायनो आं सानदों दा बै सोरबाफोर खाथि खाला खुदियाफोर दंबा बेफोरखौ ज्राब दोन बेफोरखौ मावनाङा बेफोरखौ मावबाय थाबा मालाबा हमजागोन मालाबा हमजागोन बेफोराव गोग्लैनानै बायदिसिना जागोन आरो लोरबां सोरबां जानानै गाव गावनिनो बांसिन खहा जागोन बेनिखायनो बेखौ थारमाने बिदि न'आव हाबा बिदि खावा आरो बिदि दुस्थ' हाबा मावा हर सरफ्राव बिदिनो लोंला जाला खालामनानै लामा सामाफ्राव बायदिसिना खालामनाङा होननानै आं बुङो आरो फिसाजो फैबाय सानसेखालि बेनिफ्राय न' ओइयाव थालायदों आंबो थांबाय बिफाबो थांबाय जों थांग्रोनोसै बेनिफ्राय बेयाव न' मावना फैनानै बे बेदरखौ जोङो दाहाय हानानै आराम मोनायाव एवनानै बा जुमाय लोंनोसै होननानै दोनबाय बेनिफ्राय आंनो रुदों 1.5 केजि बेदरखौ मैसो बेदर बिफाया मंगलबारै लाबोदोंमोन आरो बेनिफ्राय रुना दोनबाय जेरैनो थौयैनो खोबदो एरैनो थौयैनो दङ बेनिफ्राय बेयाव खामानि मावबाय थाबाय जोङो बै न'आव नारें जानाव थालायनायाव गासिबो थांबाय बिहाव थांबाय आंबो थांबाय बेनिफ्राय मावनानै जेथिया 5ता जायो होमबा फैबाय आरो फैनानै आङो फैनानै ओमफ्राय लाबोदो नानि बेदरखौ हानोसै आङो बिदि होननानै ओमफ्राय नानिया आयै बेदरानो गैया खोबनायनो दङ नै गैला बेदरा होमबाथ' सिन्था जाबायना आं बिजामादै आरो फिसाजो फैदों जाहोनोसो लाबोदों बेखौनो लानानै थांजोब्बाय हारानो इसिनि दरसे फिसा बे मोदोम इसे फिसा दं बेखौनो दरसे जादों बिजामादै आखा थादों फिसाफोराबो बिजामादैयाबो आरो आंबो बिदि खालायनाङा ना बिनिफ्रायसो आङो साबिखौ बिदि मारिग्रा जादों गोदोनिफ्राय मारियामोन आङो दा जेनेबा फैसा गोमानाय ओरैनो जेनेबा खेबबेसे जागोन नोंसिनाव सिखाव खेबथामानो जाबाय खेबथाम जाबाय ओमफ्राय नों मा सानो जेनेबा बे सिखावफोरखौहाय माबायदि जेनेबा जायगानि जाथावथावना माबायदि दा बे सिखावखौ साननो थाङोबाथ' आं एसे खाथिनि बायदिबो मोनदों खाथिनि नङाबा बे बोरैहाय बे थालायाबो नै दाख्लैयो गंनैबो गैला लायो आं दा गोदानसो बायनांसिगोन ओजोंहाय फालागुरियाव बेहाय माबानि बे आजिरा मोननायनि जाहैनाय बेहायनो माने अखानायै गोमाना थाबाय आवगाय साबि माबाबाय लांबाय देखावनानै जेनेबा बेनिफ्राय आरो नै दा साबियानो मारिनो गैला बिदि जादों बिदिखायनो आं मा सानबावगोन सिखावफोरखौ जेरावबो ब्लिउ ब्लिउ मा जाबावगोनथाय बिदि साननानैनो न'खौनो गालांनो हाया बायदि साननाय जाबाय आरो दा बोराय बुरिल' सोरबा माने खाबु लाबाय थाखायो बिसोरो खाबु लाबाय थाखायो जों सानैजों ज' जेरावखि थाङा जोंखौ नुगोन आरो जेरावखि थाङायो बेबायदियावनो बिसोरो एसे खायदा लानानै फैसा थाखा बे गोजौजों गाखोनानै माने नायनानै लाङो खोमा बेखौ आङो गोजानाव बायदि मोनाखै एसे खाथियावनो दङ मानसिया बिदि सानो आरो दहायनो बुंखादोंमोन आङो माने दानि जानाय बे सारनि मेसेजआ बुंबाय नंगौ जों गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्राय नुबाय थानाय जेरावखि थाङा साइकेलाव थांबा सानैजों ज' थांखायो मालायफोरना मालाय हौवाया आलदा हिन्जावआ आलदा थाङो खिन्थु सारमोनना माने बिदि ज' थाङो लाङोना अनलायनाय जायो बियो अनलायनाय जायो आं गालाङा हिन्जावखौबो आरो हिन्जावाबो आंखौ गालाङा बेनिखायनो ज' जों सानैजों ज' थांबाय थायो
खिन्थु आरो सिगाङाव लानानै थाङो आं साइकेलाव साइकेलाव सिगाङाव लानानै थाङो साइकेलजों थाङोमोन जोङो दा गारि मोनबा गारिजों ब्लद थाङो आरो माने फ्राय मानसिया नुयो जेनेबा सारमोनखौ आरो जेनेबा सिगाङाव जेनेबा गोथ' साइकेलसोमोन नालाय NSPC-सिम थाङोमोन ना थाङो धेमाजिसिम थाङो धेमाजिखौबो ना बेयावबो थाङो जेरावबाबो मोनाबो थांगोन आरो फुंनिफ्रायनो जों बायदि क'क्राझार मिथिङावबो बागानपारायावबो थाङाखै क'क्राझारावबो थाङाखै ज' आरोना सानैबो ज' होमबा फिसाला बिहामजो दंमोन ना बे समाव माने जों थांदों बिदि सिगांनिफ्राय थांखायो जोङो सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो थिग আছে जेनेबा सारमोननिसिम आङो नैबेनो जाहैबाय फैनाया जेनेबा सिखावाथ' खावबाय आंनि नोजोराव सिखावखौ बेफोरबायदि खावनाङामोन खावनाया माने गाज्रि जादों आरो सिखावाथ' माने मा जाहैबाय जोंथ' खावनाङा होनबा मालाय मा जाबावनो सिखावनि साननायाथ' आलदा ओंखायनो आं बुंनाया नैबे जोंनि नैबे एरियायावहाय माखासे जाला लोंलाया बारा जाबाय बिथांमोनानो निस्सय जोंनि सन्देहआवहाय बा आंनि सन्देहआवहाय जायफ्रा माने बांसिन हरदि हरला बेरायग्रा खामानि मावा मुं मावा उदां उदां बेरलाबायनानै बायदिसिना ओरैनो जाला लोंला खालामग्रा निस्सय बिथांमोनानो नैबे सारमोननि न'आव ओरैजाय गाखोनानै निस्सय हाबदों बायदिमोन ओइ गोजौजोंहाय माने एसे माबा नालाय ढालायखै नालाय गाखोनो सुबिदा दं आरोखि जियानो जादोला आङो नैबेखौनो मोनसे मेसेज बयनिसिमबो नैबे जोंनि मिमां हालामाव बयखौबो आं खावलायनाया बेनो जे जोंनि माखासे रायजोफोरा एसे साग्रिद जानाया गाहामसै मानो होनना बुङोबा सिखावा बिराद बारा जाबाय आरो मोसौ सिखाव फैसा सिखाव बा बायदिसिना सिखावा बिराद बारा जाबाय आं माने मोनफ्रोमबो भिडिअ होनबाय दङ जोंनि माखासे रायजोफोरा माने गावखौनो गाव एसे थाल लानानै थानाया गाहामसै जियानो जा जुदि मालाबा समावहाय नैबे बेलायावहाय जों दिल्ली मुम्बाइफ्राव खोनायो जे मानसिया गियालासिनो थांला लुला खालामनानै माने थाङो खिन्थु दानि जुगावहाय मार्डार खालामनाया दाउ अमाखौ बुथारनाय बायदिसो जागासिनो आरोखि लासै लासैनो जोंनावबो फैबाय सिखावानो जुदि जाबायबा निस्सय समावहाय बेफोरबो माने बुथारनाय माथारनायाबो जानो हागौ आरोखि बेनिखायनो गाव गावनो एसे सांग्रां जानानै थानाया गाहाम होननानै आं बयखौबो खावलायबाय आरो लोगोसे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै जाहाथे सोरबाफ्रा जुदि फैसा लांदोंबा बैफोरबो जुदि मिथिनायनि आरो जुदि मिथिदोंब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय बेफोरबायदि सिखाव खावनायखौ बाद होदो दोनदो आरो मोजां खामानियाव लांदो दै अके दे बाय बाय